गरम सान्दुङाबो मा बुंनो एकदम सान्दुं गोसा थिं थिं थिंनि दंफां फांसे दं बेयावनो जिरायनानै रेस्ट लादों आरो आं फेसबुकाव भिडिअ होदो लोगो नोंथांमोन आजिखालि फेसबुकावसो होग्रा जाबाय आङो एसे खम आरोना नै दा माबायाव मा होनो इउटुबाव एसे खम होग्रा जाबाय दा ओमफ्राय इयावनो होबाय थासिगोन आरोना इउटुबाव माने एसे टाइम नांगौ नालाय बेनिखायनो खम होबाय आरोना आं इउटुबाव स' फेसबुकाव दोङो मन' बर' ओरैनो अफिसियेलखौ बिदि आरोना उनफोराव एसे प्रब्लेम जागोन होननानै मन' बर' खान्थाखौनो होबाय ओमफ्राय फेसबुकाव इउटुबावथ' जाहैबाय मन' बर' अफिसियेल इउटुब चेनेल स' लोगो नोंथांमोना नायबाय था आरोना नायबाय था माने जोंनि दुब्लिखौ नाय ओइथिंगालै माइ गायदों जोंनि दुब्लियाव माइखौ गायनाय जायाखै ओमफ्राय गायथ'बाय आरोना माइखौ मा होनदों रायनायदों एबार फार्स्ट टाइम माइ गायनायखौ स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना आं इयाव देखायगोन नोंथांमोननो स' लोगो नोंथांमोना नायलांबाय था बोरै जायो स' दिनै फार्स्ट टाइम इउटुबाव लाइभ फैदों ओमफ्राय फेसबुकावथ' लाइभआनो थाया माथो बारा टाइम स' लोगो नोंथांमोन सोरबाफोर एसामिसफोरा नायदोंबा स' कमेन्ट हरबानो जाबाय आरोना एसामिस नायदोंबाबो हिन्दी नायदोंबाबो स' बेयाव एसे प्रब्लेम आरोना माने बुंनो बारा रोंस्लाबादै आङो एसामिसखौबो रोङा बर'खौथ' बिमान राव जाहैबाय जोंनि दा निजा लेंगुवेज जाहैबाय नालाय मा बुङो आरोना लोगो नोंथांमोन हामा मोना आरोना बया कमेन्ट डालके बन्धुआत कैसे हो भाई लोग आप लोग भी बुरा मत मानना मैं हिंदी में बात मेरा हिंदी अच्छा नहीं है ना इसलिए मैं हिंदी में नहीं बोलता तो अभी भी गलत हो रहा है मेरा क्या बोलते हैं उसको हिंदी बात करने का तरीका अच्छा नहीं है बोल सकते हैं उधर है क्या बोलते हैं उधर फार्मर है ना हमारे गांव में वो देखो लोगो नोंथांमोना नियाव आं दसे रेस्ट लानायनि साना बैनिफ्राय फैबाय इयाव माने हारसिं बेसे थाबाय थानो जायगा सोलाय थाबासो हैनांगोन नालाय स' बिथिंगालि दाउआ गिनानै खारबाय आरो आंखौ स' माइआ मोनसिगोन बारा माबा गैला मोनां जाथारबाय एकदम माइ सोरनि गामियाव गायदों आरोना सोरनि गामियाव गायाखै स' लोगो नोंथांमोन माथो जुमसो जाबायलै स' बिथिं बोरैलै जुमसो जाबाय माथो आदसा स' हेलौ लोगो नोंथांमोन हेलौ गाइस मोन सलाय एसे फिसा जाहैबाय मा बुंनो आरोना गरम बोथोर नालाय लान्थिसो थायो नालाय गरम बोथोराव मा खाय फिसा सिसाबाबो जेबो जाया स' हेलौ गाइस मोन सोर साथाम नायदों वेलकाम खुलुमबाय मन' बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन गासैखौबो बरायबाय आरोना स' हेलौ लोगोफोर स' कमेन्ट हर जाय नायदों आं दा दुब्लियाव फैदों नै माइ गायदों आरोना बिथिं माने माइया जानाय नङा बे आयंलानिसो न' खाथिनि आरोना स' बारहावा जानो फैदों दुब्लियाव अभी हम मौसम का नेचुरल का मौसम खाने आया हूँ इधर है ना फिर है सो भाई लोग तुम लोग देखते रहो लाइक करो यार भाई लोग क्या बोलते हो थैंक यू और देखने के लिए थैंक यू जाय नायदों जोबोद साबायखर आरोना आंनि लाइभ भिडिअखौ नायनायनि थाखाय स' लोगो नोंथांमोन आं दा दुब्लियावसो फैदों भिडिअ आपल'ड होदों फेसबुकाव होगासिनो भिडिअ आपल'ड मैया फांसन दंमोन नालाय कुसुबारियाव स' बिनि भिडिअ खालामनायखौ होबाय आरोना रिसा मा होनो भारतबर्ष माबा सरि भारतबर्ष नङा दे भारतवाज ओमफ्राय खासेया होनो मनमिता भारतवाज ओमफ्राय आरो एसामिस माने भइस दंमोन आरोना भइसआ जाहैबाय मा होनो अबिनाश साइकिया स' लोगो नोंथांमोनाथ' तामुलपुर एरियानिबाथ' नुखादों जानांगौ जाय फैदों मैया थांबाय आरोना एकदमबारे रावखौबो केयार खालामालासिनो एसे इन्जयखौनो गगा मोनदों दै ओमफ्राय लोगो नोंथांमोन एसे माथोखौ बेलेग खोनादों जानांगौ स' माइखौ नायनो ना नोंसोरो नै माइआ मोनसिगोनानोखा नायनाला एकदम बारा गायाखै एबारसो फार्स्ट टाइम बै गेजेराव जायाखैलै माने नैयाव जान्था जादों जिं इसे जादों ओमफ्राय माइ गायबाथ' बैनि बे पाइपखौ थुना लाखानांगोन ना खरसा दोङो आं गायनो हानाय नङालै बैयाव जायाखैनोखा नै माइआ नोंसोर नुदोंना नुवाखैबा बेयाव बारा सिनाय मोनाखै केमेरा ल' कुवालिटि नालाय स' लोगो नोंथांमोन लाइक खालाम कमेन्ट खालाम आरोना बे जाबाय जोंनि दुब्लि स' हेलौ गाइस सोर नायदोंब्रा कमेन्ट मोनसे हरना हो गोसोआ एसे खान्थि जागोन आरोना दिल खुस जाय गामेरा बि
दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ खालामदो खिन्थु बारा आइडिया फेसबुकआव खिन्थु होबाय थायो फेसबुकआव बारा गोबाव थायालै दसेल'सो थायो नालाय फेसबुकआव थांना नायनो हागोन मन'बराव सार्च खालामनो हायो एकदम फल' खालामनो हागोन आरोना एकदम फल' बेक मोनखागोन कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय लाइकल'सो खालामनाङा कमेन्टबो मोनसे हर लाइक खालाम ओमफ्राय आरो मा होनो फल'खौथ' खालामखानांगोन देलाय आंनिया फ्रेन्डआ एसे बुरजा जाबाय नालाय स' दानिया फल'सो खालामनो गोनां जायो हामा मोना आरोना एक्सेप्ट खालामनो हाला लोगोफोर स' हेलौ गाइस एकदमबारे नै दोङो आरोना आङो गगा मोनदों एकदम टाइमा खैथा जाखोलै 11:28 लोगोफोर टाइमा मबाइल फिसा नांगोलै जिबनाव बार खोलो खोलो जागासिनो आरोना दसे जिरायनो आङो स' हेलौ जाय नायदों जोबोद साबायखर आरोना नायनायनि थाखाय थेंक इउ रायन' थांगोन र' साननैसो थानानै रायन'आवथ' जाय थांखादों आं थांनो मोनाखै खिन्थु लामाखौ सिनाया बेनि थाखायनो थांनाय जायाखै नङाबा हारसिं सिनाय मोनोबा दाथ' फेसबुकआ मनेटाइजेसन माबा मोनखाबाय कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनबाय नालाय थ' बिनि थाखायनो एसे नांथाबदो आरोना दुब्लियाव फैदो दिनैसो रिसार्ज सोब्रबदों आं खिन्थु नोंथांमोननो बुंबाय आरोना बिराद गगा मोनदों स' गारिया गैया साइकेलसो लाना फैदो नै नायनो हागोन हारसिं आरोना दादा लांदो न' खाथिनि साइकेला जानि नङा बियो बि दादालानिनो स' एन्ट्र नुबाय थानाय आरोना बैथिं दुब्लि जोंनि गामि बे सान्दुं गोसा एकदम बुंनाङा आरोना सान्दुं गोसाबाबो उपाय गैया भिडिअ आपल'ड खालामना होदोंमोन स' कमेन्ट हरनो हायाखै नामा लोगो नोंथांमोन कमेन्टआथ' कमेन्ट हरनायबा एसे मोजां नांगौमोन आरोना गोसोआ हरजायाखै नामा अल मेसेज मा जादोंब्रा स' हेलौ गाइस मोनफैफिनबाय आङो एसे माबा जादोंमोन आरोना मा होनो नेटवर्कथ' टेनसन गैया र' नेटवर्कआ हाइ 5G नालाय टेनसन गैया दुब्लियाव सोरनोबा नांगौबा फै आरो लोगोफोर सोरबा खिन्थु कल खालामना दै कल खालामबा एसे आं हमजानाय नङा आरोना आं दा लाइफआव फैदों नालाय खासे टाइम स' थांलायबायसो माथो स' हेलौ गाइस एकदमबारे दुब्लियाव जिरायना दङ हारसिंनो बार खोलो खोलो इउटुबाव भिडिअ हरदो दै दा नुगोन दे माने रोजाबनाय आरोना ओमफ्राय गामिनिबो भिडिअ दङ दे बहुत भिडिअ दङ मेम'रियानो फुल जानासो दङ भिडिअआ माने भिडिअ नङा दे सरि मबाइला फुल जाना दङ आरोना स' दुब्लियाव दङ आं लोगोफोर दुब्लियाव कमेन्ट हरजागोन ना हरजायाखैब्रा कमेन्ट हरनायबा एसे गोसोफोरा खान्थि मोनगौमोन नै माइ नायनो बानोसै गामियाव ओइ माइनि बारहावा जागासिनो आङो एकदम बुंना आरोना हारसिं दुब्लि बारियाव नोंथांमोना मा सानो जाय नायदों आरोना आं सिगाङावनो बुंबाय नोंथांमोना आंखौ मा सानो मिथिला आरोना जियानो जा सोरबा जियानो जा सानलागोना सान भिडिअआ एकदम फारा फारि फैबाय थासिगोन लोगो नोंथांमोन जाय जाया नायगोन आरोना नायनो होननानै सानना दोङो एकदम लाइक खालामबाय था फैगासिनो नै आरो जि फांसन जायो एबारथ' होलांखानोसै बोरैबा 20,000 माबा थाङो आरोना भिउ थाङो होलांबाय 20,000ल'सो नांगौ 10,000आव जानाय नङा 10,000खौ इन्ट्रेस्ट नाङालै इन्ट्रेस्ट माने फैनानै दोनखायो इउटुबाव आंनिया 10,000 फुंबिलिनिया 10,000 माने 13,000 फैना दं बे सर्ट भिडिअ आरोना बेखौ होनाया स' बिनिखायनो 20,000 फैबाथाय बोरैबा भुलावनो 20,000 मोनसेल'सो भिडिअ फै होगोन आरोना 20,000 भिउ फैबानो लाजिलिया एकदमबारे नै लोगोफोर आं मा खालामदों इयाव नोंथांमोना नायनो हागोन होननाय बायदि होगोन जेरैबायदि बि बयस सोरबा देमपु बरुवा नामा बिसोरलाय मा बिसोरनि बाप थांगोन आरोना ओरैबायदि स' लोगोफोर हारसिं नालाय स' एसे बरिं जाबाय आरोना दा दुगैनो थांनोसै दुगैनो एकदम साबोन थाबोन लाबोखादो आरोना स' बिथिंगालि साबोनजों आं दसे थानानै थांसै दसे बारहावा मौसुमि बारखौ जाबोनोसै आरोना साबोन लाखादों बिथिं एकदम बुंनाङा नै दुब्लि बारियावसो दं दे आङो न'आव गैया आरोना एकदमबारे भिडिअ आपल'ड होनो फैदो भिडिअ लोगो नोंथांमोन कमेन्टआनोथ' मानो हरनो हायाखैब्रा लाइक होना थां लोगो नोंथांमोन
जो भी मेरे चैनल को देख रहे हो भाई लोग, एक लाइक करके जाओ यार, दिल से शुक्रिया करूंगा मैं तुम लोग को। जिसने भी लाइक किया उसका माला माल पैसा ही पैसा आ जाएगा। और जिसका भी फेसबुक पर क्या बोलते हैं कंटेंट मोनेटाइजेशन नहीं आया, उन लोग को भी मिल जाएगा। मेरे को भी मिल गया कल। तो भाई लोग, और सोरबा एसएमएस नायदों बा एसएमएस बुंनानैसै जार जार फेसबुकत कन्टेन्ट मनेटाइजेशन हानाय आरोना आइ যাব लाइक কৰি দিয়া একদম মজা আহি যাব। মোৰ কালি আইছে একদম 0.5 ডলাৰ কমাইছে মোৰ ফটো আৰু টেক্সট আৰু ষ্টৰি। এতিয়া মালামাল হৈ যাব না। গাঁৱৰ এটা ফৰ্ম বুলি কৈছিলো মই গাঁৱত লগৰ কিটা আৰু ঘৰতো অলপ খুৱাই দিম আৰু না পইচা চইচা সোমালি। মোৰ সপোন আৰু এইটো মানে সপোন মানে এটা হৈ যাব না। हेलो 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 जन्मय दास, थैंक यू कमेंट करने के लिए, थैंक यू आरना, थैंक यू दे भाई। भाई माने सॉरी ब्रो आरना, बंधु ब्रो एके होय ना नय। कमेंट करार कारणे थैंक यू, बहुत ভাল লাগছে आरना। आजिए फार्स्ट टाइम কি কয় লাইভ করছি আর মই মানে চাইছিলো মানে ভিডিও আপলোড দিম আজিয়ে, মানে ইন্টারনেট স্লোই বহুত। পথৰতে আইছো মই আছা, ঘৰত কামেই নাই আমাৰ, কিবা গাঁৱলীয়া ওচৰ না, গাঁৱলীয়া জাগা। সো এই কারণে ডাইরেক্ট আহিলো আর না। ফেসবুকত ভিডিও দিছি মই, ফেসবুকত সার্চ কৰি তা মনোবৰ তোমাৰে ৰিচা, এই নামটো টাইটেলটোই পাহৰি থাকিলে, ৰিচা ভাৰদ্বাজ আৰু তাৰপিছত আৰু মনমিতা ভাৰদ্বাজ। ও গম পাই গুৱাহাটী। ওকে ওকে ওকে, গুৱাহাটীত আলহী আছে আমাৰো, বালাজী মন্দিৰ, তাৰপিছত আৰু গড়চুকত আলহী আছে আৰু না। মই তামোলপুৰে ব্ৰ, গুৱাহাটীত নহয় আৰু মই। গুৱাহাটীত মই কিন্তু অকলে যাই পোৱা নাই আৰু না ফুৰিবৰ কাৰণে। ডাইৰেক্ট বালাজী যায়, তাৰপিছত আৰু কি কয় গড়চুকত যায়, তাৰপিছত বেলেগত কিবা কিবি গণেশ মন্দিৰ মন্দিৰ যোৱা নাই আৰু না। আজিলৈকে কামাখ্যা মন্দিৰ দেখা পোৱা নাই মই। কিবা বয়সটো 23 হৈছে আৰু না, 23 প্লাছ হ'ব এবাৰ, 24 হ'ব। সো যাব লাগব, লগকেইটাও নাযায় না, এইকাৰণে যাৱা নাই। বেলেগৰ গাঁৱৰ কেইটা যায়, আমাৰ গাঁৱৰ কেইটাৰ লগকেইটা নাযায় একদমৰে, কাম কৰি থাকে আৰু না, কাম কৰে ময়ো কৰে। কিন্তু দেখাম আৰু না আপোনালোকৰ মই কি কাম কৰে। একদমৰে মজা চালিয়া ভিডিঅ' ব্লগ নহয় দেই, মিনি ব্লগ বনাম। ব্লগটো বহুত লম্বা হয় না, এইকাৰণে মিনি ব্লগে বনাম আৰু না। মিনি ব্লগ বনাবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছো না। মানে কিবা জ্বৰ হোৱা নাই, চৰ্দি হৈছে আৰু না। কি ক'ম আৰু, সিদিনা কিবা মুখত কি কয় এই গধূলিতে কিবা কয় মৌ না কি কয়বা, মই এছামিছ বিচনা আছো কিন্তু ডাইৰেক্ট কৈছে দেই। দেখাম আৰু না, ফাংচন চাংচন গিলা কিন্তু সাবস্ক্রাইব কৰি লবি। জন্ময় দাস, থ্যাংক ইউ দে কমেন্ট কৰাৰ কাৰণে ভাই। ভাই নহয় দে, ভাই মানে একদম ব্ৰ আৰু না, ব্ৰ বন্ধু। বহুত ভাল লাগিছে কিন্তু তন্দেতে চাই আছে মোৰ কিবাটো কি কয় ইউটিউব লাইভ ভিডিঅ'টো চাই আছে, এইকাৰণে थैंक इउ आरो ना दिस, थैंक इउ आरो ना। मा बुंनो गोसोआ जोबोद खान्थि नांदों। स' थांलायबायसो माथो। मा बेमार बिलाइ आगै मा बेमार, डक्टरानो हायो ना अजायानो हायो, गोसो नोंखौल' खालि नांगौ। स' लोगोफोर साइकेल सलायदों आरो आङो, মই চাইকেলে চলাই আছো দেই। কিন্তু গাড়ীটো ঘৰত কিবা কি কয় দাদাই লৈ গৈছে, দাদা নহয় কিন্তু দেউতা আৰু ভাইকটো কিবা কয় এছামিছ। মই কিন্তু বিচনা আছো দেই, এছামিছ চাইছো যদি। बे जाबाय जोंनि दुब्लि लोगोफोर, एकदम माइ गायनो थाखाय माबादो आरो ना, माइ गायनो थाखाय मा होनो आं दा नै माने भिडिअ आपलोड होनो फैदोंमोन लोगोफोर। भिडिअ आपलोड जाफ्रामबाय, अबस्से इउटुबाव जायाखै, सान्दुं गोसाद्रायलै हारसिं बोरैबा नाङो नालाय। स' बेनिखायनो फैलायबाय आरो ना, दुगैनोसै। ओमफ्राय दा बेलासि फैलायनोसै, बेलासि दसे सम लाइभ फैलायगोन लोगो नोंथांमोन, टेनसन लाना आरो ना। दुगैनो थांसै आं दा दंग', जोंनि दंग'खौ नायना ला लोगोफोर गैगोना गैयाबा, एसे ज' थांनासो कल खालामगोन आङो। लोगोफोरा दोङोबा दोङो आरो ना।
डक्टरानो हायो ना अजायानो हायो नोंखौ गोसो थोनायखौ दुब्लियाव फैदोंमोन दुब्लियाव मा होनो भिडिअ आपल'ड खालामनोसो फैदोंमोन नैबे जाबाय जोंनि सनानि दंग नोंथांमोनाथ' दाख्लै नुखादों जानांगो मा होनो मोखौ थुखैनाय खालि भिडिअ आपल'ड खालामनाय भिडिअ लोगो नोंथांमोन मन'बर' फेसआव नायथां आरो फेस नङा सरि गोदो माबासो है माथो थांलाय फैलाय दुगैनो थांनायदों आरोना सोरबाफोर लोगोफोर नायदोंबा फैयो आरोना दुगैनो नोंथांखौ नायना ला बोरै नुदों हेन्डसाम नुदोंना बोरैबा नुदों आरोना सनानि दंग दुगैनो फैदों सनानि दंग साइकेल सालायदों उपाय गैया माने गारिया दोङोलै गारि उखैगोन नामाब्रा ओइ ओइ अखासिनो ओइ गुड थांजोब्बायसो सोर फैदों साथामबो फैदोंमोन दा बर्थमान दुगैनो फैदों आरोना सनानि दंग'आव लाइक भिडिअ बायहादोंलै नायगासिनो सोरबा स' कमेन्ट हर लोगोफोर जाय नायदो सालावनो फैयाखै जारा सालावनो फैयाखै सनानि दंग बेयावनो दुगैगोन आरोना जोबोद गरमथारलै माथो बोथोरालाय सनानि दंग बियो लोगोफोर सोर नायदोंब्रा सालन नोंथां नायदोंबा दुगैनो फै फेसबुकआव माथो रावबो नाया इउटुबावसो नायबाय थादों सासे गरम आरोना सलाखुवा बडि गैया बडि थानायबो खुसिगौमोन स' दिनै लाइभ भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना स' लोगो नोंथांमोन फैफिनगोन दा बेलासे नोंथांमोना बिराद सापर्ट खालामदों आरोना एकदमबारे हिट नांदों फैनायखाय माने जाय नायफैदों थेंक इउ गोसो सिंनिफ्राय स' बिनि थाखाय जोबोद साबायखर आरोना ग्रिन स्किनसो जाबाय माथोलै हेलौ लोगो नोंथांमोन मैया बिखौनि बिसोरखौ नायनो थांदोंमोन बिसोर सानैखौ सानै माने साथाम दे स' एकदमबारे बिनि भिडिअ फैगासिनो इउटुबावबो स' लोगो नोंथांमोन नायबाय थानो हागोन आरोना एकदम मजा जागोन मजा माने हिबि एकदम फिलिं माने खाट्रा मोसादों आरोना स' लोगो नोंथांमोन नायनो हागोन बैनि पस्टारखौ नाय थाम्बनेला बानायना दोनखाबाय एकदमबारे भिडिअ आपल'ड होनो फैदोंमोनलै दुगैखानो फैखाबाय दा ओमफ्राय नेटानो एसे स्ल' माथो निखौ नायना ला त्रिसा भारद्वाज
भारत वाजनोलै नामा डेन्जार ओमफ्राय आरो नैनि आरो मा होनो मनमिटिया माने मनमिटा आरोना नैबे खासिना ओइबे खासिना नैबे माबा खान्थिना लाइफनि सिङाव थानाय आरोना एकदम गोजौनि आरो माबा रिसा स' बिनिनो भिडिअ आपल'ड होनो फैदोंमोन आरोना आं दुब्लियाव लोगो नोंथांमोन नायनो हागोन ओमफ्राय नै हौवा सासेयाबो दोङो मा होनो नामा नै नायनाला अबिनाश साइकिया बसोनो नामानो hello guys man भिडिअ आपल'ड जादों भिडिअ लोगो नोंथांमोन भिडिअ नुगोन आरोना वा ग्रीन स्किन गगा मोनदोंलै जाय जाय नायदों कमेन्ट हर आरोना दायो लोगो मोनफिनगोन स' दा दुगैना लाग्रोनि एकदमबारे कन्टेन्ट मनेटाइजेशन जाबाय लोगो नोंथांमोन फेसबुकआव नायनो हागोन र' आं नोंसोरनि देखायनि र' माखासेब्रा एकदम नै दा स्ल' जादों माथो नायनो हागोन नै नोंसोरनो सिख्लाफोरा बिराद साफा जाबाय आरोना मैया बिसोर गायक नायनो थांदोंमोनलै कुसुबारियाव स' बिनिनो भिडिअ आपल'ड होनो फैदोंमोन आं ओमफ्राय दा लाइभ दसे थाना नायबाय दिनै बोरै जायो फेसबुकआवलाय माथो रावबो नाया इउटुबाव सासे फैबाय थादों बिसोरमोन नायो लोगो नोंथांमोन नायनो हागोन आरोना एकदमबारे सिख्लाखौ बिखौ सिख्ला माने सिंगारसो बियो लाइफसो इउटुबावसो नायबाय थायो लाइफआ इखोमदो इउटुबावसो नायबाय थायो होनदों लाइफखौ होनदो खानै गाहाम नायदोंमोन दसेनो फैबाय थादों सोर नायदोंबो ओइ बुस्थुफोर होगोन नामा एकदमसो बारा खेला खालामजाया आरोना सैमाफोरदो सैमाखौ नुवाखै जों एकदमसो मानसिखौसो नुयो जों ग्रिन स्क्रिन खालामना लादों दे नै सैमाफोरखौ बारा भारसा खालामना लाब गैया एकदमबारे बोरैबा माथुलुखौ हरो एकदमसो भारसा करबा नालगे आरोना जाय जुनि कुकुर बेसी মই তো ভারসা নকৰে एकदमबारे কাষতে ৰাখে মই তাইৰ কথা কৈছো কিন্তু মই 3-4 বাৰ মিছি সদু দে কমেন্ট হদলে কমেন্ট নহয় এনেকে हेलौ कमेन्ट हर लोगो नोंथांमोन एकदमबारे साबस्क्राइब खालामनांगोन आरोना जाय कमेन्ट हरो गरम बोथोरनि बारहावा जानो फैदो नै नायनो हागोन बिथिंबो सैमा मानियाबो बारहावा जागासिनो एकदम दैमा जिङाव माने दैमा जिं नङा सरि दंग'सो नै गरम बोथोरनि आरो जुस नोंथांमोना नायनोबा जुस खिथिनैनि इउटुबावसो एकदमबारे लाइभ खानाय नायबा गरम बोथोरनि
आं लाया दे बेफोरखौ दा लायो मालाय सम सम लायो खिन्थु गवा मोनदोंलै नांखाया आरो इखो हाजार गारना होफाय 20 का 30 का होनबाबो लोङा दा बायदियाव आंनो दैलि गंसे सो जुनी जुनी देख say আছে राइनो पार्क को जावा तो देखा पाबो वरना एसामी सुदी जो लोग अभी तक अभी देख रहे हैं फैगासिनो ओय फैदो माबासो बिदि खालामनो बाय थान्दा मोनदोबा खर'खौ लोबनानै खर'खौ बाय आराम मोनदोबा थान्दालै हेलो गाइस दसेनो दसेनो नायबाय थायो खर' खाब्बा लोबनानै नायलायबाय दंखो दसेनो दसेनो खाब्बा खानै खासे थाबाय थाखादो आंबो बाय थान्दा खालामनि र' खर'खौ दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैनायनि थाखाय लाइभआव नोंथांमोना सापर्ट होदों थेंक इउ आरोना जाय जाय नायदों हिन्दी बालाफोरासो नायदों जागोन थांनो हायो दसेनो मा मोना होदों पासनांगोन जादों र' भिडिअखौ खालामजोबनांगोन जमानो मानि भिडिअ हाथाय वाराय जानाय भिडिअ द सो हेलो गाइस वेलकम टू बैक मोनोब्रो ऑफिशियल यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसे गासिबो बरायबाय आरोना जो देख रहे हैं एक कमेंट मार दो यार भाई लोग भाई हो जो भी हो लड़की हो भी लड़की है तो सिस्टर मामी होते हैं ना एक कमेंट कर दो मैं भी फटाक से फॉलो बैक कर दूंगा अभी मैं नहाने आया हूँ उधर सोना का दंगो है या कोल का क्या बोलते हैं नोडी है ये मालूम नहीं है मुझे हिंदी ज़्यादा अच्छा नहीं होता है एसामिस भी नहीं होता है इसलिए एसामिस भी नहीं बोलता ओनली अपनी लैंग्वेज पे रहिए वीडियो बना रहा हूँ मैं हेलो गाइस वेलकम टू बैक मोनोब्रो ऑफिशियल आरोना बर'निलै मिथिबाय फाग्ला होनगोन नायखौथ' सोरबा बुजिजाबा भिडिअ थांना बुजिखानांगोन होनदो नायनांगोन माबा जाम 1000 नायबाथाय हा थांबाय फैसा हाबबाय थाथांनिया 5 हाबबाय होनदो 0.5 कन्टेन्ट मोनेटाइजेशन स्ट'रि आरो माबायाव कमलेसो बुंबाय थादों मा होनदो माला फैगोन नोंनिया माला मोनायाव फैबाय नोङो होननानै जो देख रहे हैं मेरे एक फेसबुक पेज है पेज नहीं है मेरा पर्सनल अकाउंट है उस पे कंटेंट मोनेटाइजेशन आ गया तुम लोग जाकर देखो और लाइक करो एकदम देखते रहो और मेरे साथ कस्टम खेलना है क्या जा वो फ्री फायर खेल रहा है भयस ओभार होनांगौमोन लियो दा भयस ओभार होनांगौमोन होनदो मारै होयो हाबले भयस ओभारलै जों आं जिए नाव फ्री फायर गेम खेल रहा है उधर एकदम जो भी खेल रहे हो है मोनसेल'सो दं मुबे हादों आंलाय मोनसेल'सो होबाय तो मिनी ब्लॉग आने वाला है हेंगारबाय थादोला सिं 21,000 जाबाय ना इउटुबाव भिउआ टटेल स्ट'रि माबादो सर्टदो लाबदो होनदो रोङाबा बेखौनो मायबा मोनसे बायबो सायाव लिरना होआ हिस्ट'रि होना होआबालाय नोंनि भिडिअखौलाय सोर लिरनाय मोननाला जेरै मोनबाय नायो आरो दाउनिखौ होबा माखौबा होबा हेलो गाइस बे सायाव बायबो स्ट'रि लिरना होआ चुम्मा जो भी देख रहे हो आज पहली बार लाइव है ना इसलिए तुम लोग देख रहे हो तो थैंक यू और दिल से थैंक यू जो भी देख रहे हैं लाइव मेरा आधा घंटा हो गया तुम लोग एक दो की कभी कभी तो 15 लोगों ने देखते हैं 15 जन से नायदोंमोनलै बुंलालै हिन्दी रायलायनो रोङा एकदमबारे बानायबाय थानांगोन आरोना बानायबाय थानांगोन माने दुब्लियाव सार्च थांनानै होख्रबबाय थानांगोन गैला रावबो होलायदों माथो ये ना होने भयस होने है होते भाई रो मैं बनाई लियो ले मैं बनाई नहीं होंगे So hello guys man नै थिंदानै एकदम मिनि ब्लग बाजार जानायखौ आरो आं खिन्थु बानायथ'नाय जानाय नङा दा बर्तमान बोरै बानायनो कन्टेन्टखौनो मोना जों हाथायाव थांनो मा बानायगोन मा मागोन जायो हाथायफोराव स' बिदिखालि लोगोफोर फ्रि फायार गेलेगासिनो लोगो मोनाखै हारसिंसो गेलेदों हिन्दी बालाफोरदो सिख्लाफोर सोरबाफोर लाइभफोर नायदों आरोना जाय जाय सानै नायदों नोंथांमोनाथ' कमेन्टबो हराखै कमेन्ट हरलायबा बिराद मोजां नांगौमोन आरोना आङो बिराद खान्थि नाङो खिन्थु फार्स्ट इउटुब लाइभ होनाय नालाय खानै नायदोंबाबो भयस ओभार होनि र टाइम एगारना नायदो नोंथांमोना जोबोद जोबोद साबायखर आरोना आंनि भिडिअखौ आइ मबाइला बुखारखै ने मबाइला दङ दे खनसे फन हरना होनोलै दे लोगोफोर गासिबो फन हरनि रायजागोनलै हराबाबो आइ पिकाबो थांखो अखदा जेब्ला एक्सिडेन्ट थांबायसो दं
भिडिअ नुजाया होननाय मानसियानो खिथिदो दिन ज' हेलौ लोगो नोंथांमोन नै दुगैनो फैदो सनानि दङ आरोना बियो दाख्लैथ' लाव जा फान्थाव जानि भिडिअ नोंथांमोना नुखादो जानांगो दा बेखौ आङो फेसबुकआव होनाय जायाखै र' फेसबुकआव होनांगोन মোনামদে নম্বৰৰ পৰা পুলিচ সিবিআই কাস্টম জাজ বুলি দাবী কৰা কল আহে মই নেখাব ইয়া সাইবাৰ অপৰাধী হ'ব পাৰে ইয়াৰ ৰিপোৰ্ট কল খামদে হেল্পলাইন নম্বৰ 1930 কৰক মিনিষ্ট্ৰি অফ নিয়া ফানसनायनो थांजानानै मा बुङो आरोना ओरैबायदि दुस्थुफोर बिराद गिनाय नाङो लांसैमाफोरखौ लोगो होद हाथायफोरा हाबबाय एकदमसो थैखानो गाहामलै बेमार जायोनो सैमा अरजाबा लोगो नोंथांमोन सोरबा दाना मुलि जायाखै नामा मुलि जा आरो खिन्थु संनायखौबो दा soalnya लोगो नोंथांमोन भिडिअ नै भिडिअआ आपल'ड जाथों बिराद टाइम लायो माथोलै इउटुबावलाय दसेनो जायो सानो फेसबुकआवबा एकदम फाटाटसो जायो माने क्वालिटिया ल' जायो आरोना फेसबुकआव इयावबाथाय ल' माने नेटवर्कआ नांबाबो जाया एकदमबारे दाथ' नै 5G नांला जोङो नेटवर्कआनो स्ल' जाबाय नोंसोरखौनो एकदम नै अबिनाश साइका ओमफ्राय आरो मनमिता भारद्वाज ओमफ्राय आरो रिसा भारद्वाज बिसोरनि भिडिअखौ हेगारदों आरोना स' बिदिनो दिनै लाइभ फार्स्ट टाइम फैबाय आरोना स' जाय जाय नायदों थेंक इउ वेटिंआलाय एकदम दुगैगासिनो ओइ नुवानो माथो सरि थाम्बनेलखौ जाना अनलि फेसआल'सो जायो नालाय मोखांनि फेसबुकआवबो बेफोरबायदि हानांगौमोनलै बिराद इन्टारेस्ट जागौमोन माथो स' लोगोफोर फेसबुकआव फै जाय जाय दा नायदों आरोना जाय लोगोआ नायबाय थादों स' थेंक इउ ओमफ्राय आं फेसबुकआव दसे लाइभ फैनि फैसाबाथाय एकदमबारे मबाइल दामि लागायगोन लोगो नोंथांमोन टेनसन लानाङा इथिंबो इउटुब इथिं फेसबुक लाइभ थागोन आरोना ओरैबायदि हाइ कुवालिटि लेभेल हाइ लेभेल होननाय बायदि मिथिबाय दा बर्थमान फेसबुकआव दसे फैनानि फेसबुकआव लाइभ फैबाय थानायखायसो मा होनो कन्टेन्ट मनेटाइजेसन जा मोनबाय आरोना एकदमबारे दिल खुश दा बर्थमान एकाउन्टआसो सेटआप जायाखै लोगो नोंथांमोन स' दा जोबथ'बाय टाटा आरोना दा बेयाव जय हिन्द जय हिन्द बन्दे माताराम नामा ओरैबायदि